Yang senang itu lepas jana ini, sungguh senang itu lepas muslim jana ini. Yang senang itu lepas jana ini, sungguh senang itu lepas muslim jana ini. Sagu bergerak kesan balik, laitar nesai anglai. Neng nanau to dereku, neng nanau to dereku. Oya mau senanai dan lepas jana ini, mau senanai dan lepas jana ini. नै जों दा मोनफैबाय जेनेबा जोंनि गामिनिफ्राय टाउनाव तामुलपुर टाउनाव थाफैनाय बिसोरनाव फैनानै जों मोसादो आरो गामिनि थाफैनायफोरनाव ओमफ्राय जों दा दसे जिरायनानै सोरबा साहा लोंदो सोरबा जुमाय रोसि लोंदो बिदिनो दै लोंदो दसे जिरायबाय आरो अमा बेदरजों जानानै ओमफ्राय मोसानो रेडि जाबाय दा जाखां लोंखां मोसासिगोन आरो बिदिबा ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि बैसागो रंजानायखौ आरो बैसागोनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय खुलुमहरबाय नोंथांमोनाबो बयबो बैसागोनि रंजादो।
Anda. गोलोमफ्रुजोब्बाय मोसाना अबस्था नाथिं न लागा बैसागु मोसानो मोजां नांदों न मोसानानै बोरै मोनदों मेंदु बुहुद मोसानानै बोरै मोनदों जारौ बोरै मोनदों जारौ माबासो आंलाय भिडिअ'सो गोदान लादों आङो बैसागु मागिना बोरै बैसागु मागिना बोरै मोनदों जारौ बरिया बाय बाय जोंना गेदेरफोरनो गिबिसो सिनाखि जादों लादोंना मायबा मायबा बैसागु मोसाना बोरै मोनदों मोजां मोनदों आं आइ जायोना आब' जायो बिजालिसो गोजाना मोजां मोनदों बोरै मोनदों मोजां मोनदों सानो फैना मोजां मोनदों सोबायबो गोलोमसोबायबो मारैबा नुदों नों माइखौ मिथिलासै जारौ जारौ नुजोबदों जारौ जारौ नुजोबदों न' बोरै मोनदों नैलाय गानालाय गानखौ खोनायाखै माथो केनि माइसि बैसागु मोसानानै गुसु गुसु मोनदों आङो आराम थान्दा थान्दा देहाखौ बिराद अननायबो मोनदों बैसागु बोथोरनि थांलायनोसै जों दा बेलेग न'खराव बे गारियाव गाखोनानै थांसै जों बर'सो इसोरो तामुलपुर में ना अभिजीत थांबाय देंखो बर' सोदोमस्रि बाबा dulu tak
인샷라 하라 인샷버 인샷라 인샷버 캡치 마무리 하려구나 아 무슨 마무리 아 말도 안 집에 ulangan dia sudah ulangan lagi Hello, hello. Hello. Thôi nang speaker dondo. Ini be गारिया खोनानै फैनानै मोसानायनि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गासिबो रायजो राजा नोंथांमोन दा जोङो मोसानो थांगासिनो फोरबो गेदेरफोर लानियाव गिदिर लागा नेगासिनो दङ माइब्रानि फिसिनाय जुमाय रोसि लानानै खिथिगोन दे गाखोबोगोन दोनथ'बाय बिदिब्ला लोगोरा गरम लागला दे लागा सलायदि गेदेरफोर Ayo nuksi kenang enggak? Batasnya apa itu? Ayo nih, lagaw. Break lagi bisa kau sih juga sampai deh. Lo mai? Ini person. Ten kau bisa kena sak. Ikannya bisa kena sak. Bayo makan apa? Udah dah ganti berjalan beda ya. Hari ini, yo pas. Kota Takabas. Ay jauh, sebelah enak. Belek menurut saya belek.